नंगौ दायो बे समाव आं दंफैयो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय नैबे पानारि साखाथियाव मोनसे स्कुल बेयाव जों बयबो नुदों दा बेवहाय UN सिनियर सेकेन्डारि स्कुल दं बेवहाय दिनै बेयाव मोनसे गोजोनथाव रादाब जों दिनै खोनाबाय आरो जों दिनै माखासे बे स्कुलनि प्रिन्सिपालजों माखासे बाथ्रा जों दिनै मिथिनो हागासिनो दङ मानो होनबा दिनै हायार सेकेन्डारि स्कुल लिभिंनि दिनै बेयाव मोनसे रिजाल्ट दिनै बिथांमोननि बे जेखिनि बे UN स्कुलनिफ्राय बेसेबां साक्सेस जानो हागौ दिनै बिथां प्रिन्सिपाल जोंनो फोरमायनो थागासिनो दङ आं खावलायो केमेरा पार्सन देखायनो थाखाय बिथां प्रिन्सिपालजों दिनै माखासे बिथांनि जिखिनि बे सिनियर UN स्कुलनिफ्राय माखासे जेसेबां उथ्रिसार जानो हादों जों माखासे बाथ्रा जों दायो मिथिनो थागासिनो दङ नंगौ आं बे समाव नोंथांखौ फार्स्टलि मिथिनो नागिरदों बे नोंथांनि बे दिनै UN सिनियर सेकेन्डारि स्कुलनिफ्राय बेसेबां उथ्रिसार जानो हाखो दिनै HSनि रिजाल्ट दिनै गिबियावनो नोंथांमोननि बे फैनायनि थाखाय आङो साबायखर जासिबाय दिनै UN एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिनिफ्राय जितु 2020 मायथाइनि जितु दिनै रिजाल्ट होबाय दा बेवहाय जोंहा दिनै गासै 34 फरायसाफ्रा जोंनिफ्राय HS फाइनाल एग्जामखौ लिरदोंमोन आरो बेहाय 34नि मादाव 34 फरायसाफ्रानो उथ्रिसार जानो हादों आरो लोगोसे बेहाय जोंहा डिस्टिंसन जोंहा सासे फरायसा मोननो हादों गासै 88% लानानै आरो लोगोसे 2 स्टार मार्क्स मोननो हादों आरो 10 फार्स्ट डिभिजन मोननो हादों आरो लोगोसे 15 सेकेन्ड डिभिजन आरो 6 थार्ड डिभिजन मोननो हादों दिनै जिखिनि नोंथांनि बे बर' मिडियाम सेक्सन जानो हागौ बाट एजुकेशन सेक्टरखौ नायोब्ला दिनै बे कुनु मिडियाम वाइसनि खोथा फैया दिनै नोंथांनि जिबायदि UN सिनियर सेकेन्डारि स्कुलाव जेसेबांखिनि 34 जन दिनै केन्डिडेट दंमोन बेयाव मोजां मार्क लानानै डिस्टिंसन स्टार मार्क बेबायदिनो फार्स्ट एन्ड सेकेन्ड डिभिजन मोजां मार्क लानानै पास खालामनो हादों बेनि मेन डिउटिया मामोन दिनै नोंथाङा माबायदि बेबायदि इसिबां दिनै मोजां रिजाल्ट लाबोनो हागोन नोंथांनि सासे प्रिन्सिपाल जाना मा बुंनो सानो थारैनो दिनै जोङो UN एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिनि जितु जोंहा गिबि जोङो जागायजेननायनिफ्राय जोंहा जोंनि मेन मिशन एबा भिजना जाहैबाय जोङो आसामनि मादावनो जोङो माबायदि जोंनि बर' फरायसाफोरखौ लानानै जोङो कम्पिटिटिभ खालामहैनो हायो दा बिथांमोनजों जों माबायदि जुजिनानै जोंनि हालामावबो माने मोजां रिजाल्ट खालामनो हागोन जों बेनि जोंनि गुबै थांखि आरो दिनै जोंहा UN एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियावहाय मोजां इनफ्रास्ट्राकचार गैयाब्लाबो जों नैबेहाय जोंनि ओनसोलनि मेलेमजिबि बिथांमोननि आरो पानेरि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथांमोननि अननायजों दिनै जोंहा बेहाय जोङो खाबु मोनदों जायगा हिसाबै बिथांमोना जोंनो होदों आरो बेहायनो जोङो जोंनि थांखि बायदियै जोंहा UN एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियावहाय फरायसाफोरखौ जोङो एडमिसन लानानै बा जोङो फिस लानानै बिथांमोनखौ जोङो मोजां सोलोंथाइ लाहोनो थाखाय जोङो साखाफारा जादोंमोन आरो बे लेखायैनो दिनैहाय जोङो रिजाल्ट बायदियै जोङो मोजां होननानै जोङो बेखिनिखौनो साननानै लादों आरो लोगोसे जोंहा जोंनि गेजेरावहाय जोंनिया थांखिया बेमोन जे जोङो बेनिफ्रायनो आसामजों माने आसामनि मादावनो जोङो हायेस्ट जोंनि गेजेराव जोङो माबायदि माने ओंखारनो हागोन बा बिथांमोनजों जोङो जुजिफानो हागोन बेखौ जोङो थांखि हयथ' जोंहा बेबायदि मोनसे थांखिसिम सहैनो हायाखैब्लाबो जोंहा दिनै 2023 मायथाइनिफ्राय जागायनानै दिनै नैबेसिम नैथि बेच जाना जिहेतु मोनदों दा बे जोंनि गोदान जितु नैथि बेचआवनोहाय जोङो बेबायदि रिजाल्ट खालामनो हानायखौ आङो जोबोरैनो गोजोननाय मोनदों नंगौ दा बेजों लोगोसे आं केमेराफोरजों खावलायो जों दिनै बिथां सासे एक्टिभ प्रिन्सिपाल होनना बुंनांगोन दिनै पानेरिनि साखाथियाव थानाय बे दिनै UN सिनियर नैबे सेकेन्डारि स्कुलनि जिखिनि दिनै बिथां प्रिन्सिपाल दिनै सासे यां स्टेजावहाय बे स्कुलखौहाय बेसेबां एक्टिभजों बे कलेजखौ सालायबाय थादों आरो मालानिफ्राय सालायनाय आरो दासिमहालागै बेसेबांसो मोजां फिडबेक आरो देग्लायनि फिडबेक बेटार फिडबेक होननानै बिथाङा माबायदि फोरमायनो सानदों आरो टिचारफोरखौ आरो स्टुडेन्टफोरखौ माबायदि हेन्डेलिं खालामो आं बे समाव नोंथांनाव बे थारैनो बे बाथ्राखौ आं नोंथांनाव सोंलु खालामो मा बुङो सार बे बेलायाव नोंथाङा नंगौ दिनै जोंहा जितु UN एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाहाय दिनै जोङो जोनोम जानायनि गुबै थांखियानो बेनोमोन जे आसामनि मादावनो जोङो माबायदि साबसिन हामसिन जोंनि ओनसोलनिफ्राय रिजाल्ट मोजां खालामनो हानाय दिनै जोङो नुदों जे जोंनि ओनसोलनिफ्राय गोबां माने गुबुन गुबुन फरायसालियाव थांनानै माने बिथांमोना फेल जानो गोनां जायो दिनै 70-80 फरायसाफोरानो माने HS फाइनाल एग्जाम लिरो जोंनि गंसे फरायसालियावनो जोंनि साखाथि बाखाथियाव थानाय फरायसालिफ्राव बिथांमोना लिरो नाथाय 35 गाहाम फरायसाफोरा फेल जानो गोनां जायो खोब जों बिदिनो माने नुनानै जोबोद दुखु मोनदों जिहेतु आरो दिन माने गोबां माने फरायसाफोरा बेखार जालांगासिनो दङ बेखौ जोङो नोजोर होनानै जिहेतु फरायसाफोरखौ माबायदि माने
सोलोंथाइ होयोब्ला बिथांमोना मोजां रिजाल्ट खालामनो हागोन बेखौ जों नोजोर लाखिनानै दिनै इउएन एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाबो बेखौ जोङो नोजोर होदों आरो फरायसाफोरखौ जोङो हानायमानि माने साबसिन हामसिन नम्बर मोनहोनायाव जों जेब्लायबो बेखौ जोङो नोजोर लाखिनानै दिनै इउएन एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाबो दिनै जों नैबे थासारिसिम फैदों लोगोसे बे फरायसालिखौ सामलायनायाव थारैनो गोबां माने जेंना फैयो जिहेथु फरायसाफोरा जोंहा मेक्सिमाम फरायसाफोरानो जोंहा गामियारि ओनसोलाव थानाय आरो जोंनि कुसिबिल बायदि मोनसे हालामा थारैनो माने गुबुन गुबुन बिथिङाव गोग्लैसोनानै थानाय आरो सोलोंथाइ बिथिङाव बांसिनै गोग्लैसोनानै थानाय मोजां सोलोंथाइनि दिथागिरि गैया बा मोजां न'खर नङा दा बेनिखायनो बिथांमोना गावनि फरायसाफोरखौ एकदम हगारनानै होनाय दा बेबायदि थासारियाव जोंहा फरायसाफोरखौ मोजां रिजाल्ट खालामनो लांनायाव थारैनो गोबां माने जोंहा जेंना बा मोगा मोगि जानाङो दा बेबायदि बिथिङाव जोङो दिनै इउएन एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाहाय बेफोरखौबो जोङो माबायदि बिनि गेजेरजों लांनो हागोन फरायसाफोरखौ माने मोजां रिजाल्ट खालामनो हागोन बेनि सायाव जोङो जोबोरैनो मोनसे स्टाडि खालामनानै बा बेखौ माखासे प्लेन एबा पलिसि खालामनायनि गेजेरजों जों बेखौ लांगासिनो दङ आरो बे हिसाबैनो जोङो दिनै रिजाल्टखौ जोङो बांद्राय मोजां नंद्रायाब्लाबो जोङो बेखिनियावनोब्लाबो जों गोजोननायखौ मोननो हादों। ओरैनो बे नोंथांनि बे हायार सेकेन्डारि स्कुलाव बेसेबां क्लासनिफ्राय बेसेबां हाइ साक्सेस दा जोंहा थांनाय बोसोरफ्रावहाय जोङो जिथु जागायजेननायनिफ्राय जोङो माने फार्स्ट इयार आरो सेकेन्ड इयार फरायसाफोरखौ जोङो लानाय जादोंमोन आरो देग्लायहाय जोङो 9निफ्रायबो बेहाय लाबावनाय जादों दासिमबो 9 आरो 11आ एडमिसना सोलिगासिनो दङ दा बेनि गेजेराव जायफोरा फरायनो गोसो बिथांमोना फैनानै जोंनि गेजेराव एडमिसन लानानै बिथांमोना फरायनो हागोन। नोंथाङा बुंनो सानो जे 9 दैट मिन्स 10 बो दङ 10 10 गैया 10 गैया अनलि 9 आरो फार्स्ट इयार सेकेन्ड इयार फार्स्ट इयार स' दिनै नोंथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों मा बुंबावनो सानदों दिनै नोंथाङा प्रिन्सिपाल जानाय हिसाबै माने इजि नङाबो सासे प्रिन्सिपाला सासे स्टुडेन्टखौ बेबायदि मोजां मार्क लाबोनो थाखायबो नोंथाङा थारैनो बेयाव हार्डवर्क थाथारनांगोन नोंथाङा माबायदि मेनटेनेन्स खालामनायमोन बेबायदि सात्रफोरखौ बेबायदि उथ्रिसार जानाय समाव एग्जामनि आगोल नोंथांनि स्टाइला मामोन माबायदि सात्रफोरखौ उथ्रिसार एनकारेज खालामनायमोन बा टिचारफोरनि सायाव बेसेबांसिम नोजोर होनायमोन मा बुंनो सानो दा थारैनो आङो एज ए प्रिन्सिपाल हिसाबै नैबे इउएन एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव माखासे आङो एक्सपिरियेन्सखौ मोननो हादों जिहेथु जोङो जोंबो गामियारि थाखोआव थानाय आरो लोगोसे जोंनि गेजेराव फैनाय बांसिन फरायसाफोरानो गामियारिनिफ्राय दा ओंखायनो जोंनि दिनैनि नैबे समावहाय फरायसाफोरखौ जोङो मोजां खालामनाया थारैनो मोनसे खोब माने जेंना बा खोब मोनसे हार्ड मोनसे खामानि होननानै बुंनांगोन दा बेहाय जोङो फरायसाफोरखौ जेब्लायबो माने रेगुलार जानायखौ जों नोजोर होदों नाम्बार 1आवनो जोङो फरायसाफोरखौ हानायमानि जों रेगुलार जाहोदों जुदि एबसेन्ट जायोब्ला फरायसाफोरखौ जों लोगो लोगोनो माने खबर लादों आरो न'सिम थांनानैबो जोङो खबर लानानै माने मानि थाखाय फैयाखै मा उसुबिदा जादों बेखौ जोङो लानानै बिथांमोनखौ जों रेगुलार जाहोनायनि लामाथिं जों फैदों आरो बिनि उनाव फरायसाफोरनि जिथु फरा बिजाब बे फरा बिजाबखौ बिथांमोना हयथ' आथिखालाव जों नुनो मोनो जे न'आव फरायसाफोरा बांसिनानो फराया गोबाङानो आखाइ आखाइ मबाइल दङ फरायनो नागिरा न'आवबो बांसिनानो माने दिथागिरि मोजां नङिनि थाखाय माने फरायनायनि परिबेखखौ दाना होनो हाया दा बेहाय जोङो फरायसाफोरखौ माने थाखोआवनो हानायमानि माने कनसेप्ट बेस बेखौ जों नोजोर होदों बिथांमोनखौ माने गावनि अन लेंगुवेजावहाय एन्सारफोरखौ लिरनो हानाय मोनसे मेकिं केपासिटि बेखौ जोङो फरायसालिनिफ्राय बेखौ बिथांमोननो जों सोनानै होदों आरो लोगोसेनो फरायसाफोरखौ जोङो जेब्लायबो अननाय जों दिन्थिदों आरो लोगोसेनो बिथांमोनखौ जों एंगेज खालामनानै दोनदों आरो बेहाय जोंनि जितु आङो साबायखर होनांगोन जोंनि इउएन एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिनि सामलाय आफाद लोगोसे जोंनि फोरोंगिरि जितु सामलाय आफाद जोंहा इउएन एकाडेमिनि जितु जोंनि खाथि खालानि माखासे मेलेमजिबि फारसेथिं थाहैबाय जोंहा पानेरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोगोसे पानेरि दख'रा प्राइमारि साहित्य बर' थुनलाइ आफाद आरो लोगोसे गुबुन गुबुन जोंहा गेदेमा बिथांमोन दङ धोरोमारि गुरु बिथांमोनबो दङ दा बिथांमोनाबो हयथ' बिथांमोनखौ न' थांनानै दिथा होयो फरायनायनि बेलायाव बिथांमोनाबो हानायमानि थुलुंगा होयो दा बेहायनो जोंनि फरायसाफोरखौ बिब्दि बिथांमोननि बा जोंनि सार मिस बिथांमोननि मावनायजों जोङो माने मोजां खालामलांनो हादों बेखौ जोङो मोनदांनो हादों लासैनो खालामनायजों लोगोसे दिनै नोंथांनि जिखिनि बे इउएन सेकेन्डारि स्कुलावहाय डिस्टिंसन मोननाय आरो स्टार मार्क मोननायफोरनि नामखौ मुंख'नो हागोन नामा मा मा मुं बिथांमोननिया डिस्टिंसन मोनगिरिनि मुङा मामोन आरो स्टार मार्क मोनगिरिफ्रा दा जोंहा
जोंनि इउएन एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिनिफ्राय देग्लाय 2022 मायथाइनि जिथु नैथि बेच होननानै बुंनांगोन बिथांमोना जोंनि नैथि बेच आरो बेवहाय थांनाय बोसोरनि रुजुनायाव देग्लायनि रिजाल्टआ एसे मोजां आरो बेहाय जिथु जोंहा 88%नि सासे डिस्टिंसन मोननाय फरायसा मोननो हादों आरो बिथाङानो भनिता बर' बिथाङा ख्रिस्टियानपारा गामिनि बिथां फरायसायाबो न'खरनि थासारिया मोजां नङा जोङो बिथांखौ जोंनि गेजेराव फ्रि एडमिसन होनानै जोङो लानानै फैदोंमोन आरो जोङो बिदिनो बिथांखौ जों फोरोंनाय जादों आरो लोगोसे जोंनि गेजेराव स्टार मार्क जोङो मोननो हाबावनाय दङ फरायसा थरायना जितिका बर' आरो थरायना मनिका बर' दा बिथांमोन फरायसाफोराबो देग्लायनि जिथु 2022 मायथाइनि HS फाइनाल एग्जामाव बिथांमोना स्टार मार्क मोननो हादों नंगौ दायो आं खावलायखेमारखौ देखायनो जों दिनै थारैनो बे UN सेकेन्डारि स्कुलनि प्रिन्सिपालनिफ्राय जों माखासे बाथ्रा जों दिनै गोबां बाथ्रा मिथिबाय दिनै बिथांनि जिखिनि एक्टिभिटिस जिखिनि बिथाङा दिनै बे मोनसे नैबे UN स्कुल हायार सेकेन्डारि स्कुलखौ सालायदों दिनै बिथाङा जोंनो फोरमायबाय जे बिथांनि एक्टिभिटिसा माबायदि बेबायदि स्टेजसिम लाना फैनो हादों 34 जन स्टुडेन्टसफोर दिनै बिथांनि UN सेकेन्डारि स्कुलनिफ्राय एग्जाम होदोंमोन हायार सेकेन्डारि लेभेलावहाय दिनै गासैबो पास जानो हादों दिनै बिथाङा फोरमायदों आरो माखासे डिस्टिंसनबो मोननो हादों होनना फोरमायदों आरो माखासे स्टार मार्क बाट दिनै गासैबो बिथांनि दिनै माखासे नाजानाय डिउटि होनायनि बेस्टआव दिनै बेसेबांखिनि दिनै साथ्रफ्रा फैनो हादों होनना बुंदों आरो दिनै बिथाङा माखासे मोजां वर्ड्स माखासे मोजां राव दिनै जोंनि ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायबाय जे बिथांमोननि बे जिखिनि UN सेकेन्डारि स्कुला दिनै माखासे पाब्लिकफोरनि गैयैफोरखौबो दिनै अनसायनानै दिनै फ्रि अफ एडमिसन बा दिनै फ्रि अफ फिस बेबायदिनो गोबां दिनै अनसायनायखौ बिथाङा दिनै फोरमायबाय थारैनो दिनै बिथाङा सासे प्रिन्सिपालनि गावनि जिखिनि एक्सपिरियेन्स बा पाब्लिकफोरनि गैयैफोरनि सायाव अननाय दिनै बिथाङा जोंनो फोरमायबाय दिनै बेजों लोगोसे थारैनो दिनै बिथाङा जोंनि बर' हारिनि सासे गेरेमसा दिनै सासे इउथ प्रिन्सिपाल जाना दिनै बिथाङा गैयैफोरखौ मददखौ जों नुनो मोनदों आरो दिनै बिथांनि दिनै बे UN सेकेन्डारि स्कुला दिनै थारैनो दिनै मिथिसारनाय जाबाय जे दिनै मोजां रिजाल्ट मोननो हादों आरो बिथांनि नाजानायाव दिनै माखासे साथ्रफ्रा जौगालांनो हादों नंगौ दिनै थारैनो आं उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बे पानेरि ओनसोलनि साखाथियाव थानाय बे UN सेकेन्डारि स्कुल आं दंफैयो बे समाव आङो थारैनो दिनै उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय आर'नाइ खौरांनि खौरांगिरि बेन्जामिन नार्जारि आं बे समाव फोरमायहरो एसेनोसै आं UN सिनियर सेकेन्डारि फरायसालिनिफ्राय डिस्टिंसन लाखिनानै जोबोद गोजोननाय मोनदों बेजों लोगोसेनो आङो UN सिनियर सेकेन्डारि स्कुलनि सार मिस बिथांमोनखौ साबायखर बावनो सानदों आरो लोगोसे आंनि मामा बाबा बिसोरखौबो आं साबायखर बावनो सानदों मानो होनोब्ला आंनि फरायनायाव सार मिस बिथांमोनजों लोगोसे आंनि मामा बाबामोनाबो गोबां खस्थ' खालामदों माबोरै होननानै बुङोब्ला आंनि फरायनायाव आंजों लोगोसे थाफादों आरो नांगौ जानाय जायखिजाया आंखालफोरखौनो बिसोरो सुफुंनानै होदों बिनि थाखायनो आं मामा बाबा सार मिस बायद' गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरदों बेसेबां मार्क मोनदोंमोन नोङो आंनि मार्कआ गासै 441 पार्सेन्टआ 88% टु आं गासै मोनबा साबजेक्टआव लेटार मोननो हादों इंलिश बड' MIL पलिटिकेल साइन्स इडुकेसन एडभान्स बड' फरायनायाव माबायदि फरायदोंमोन नोङो आं फरायनायाव मेट्रिक होनायनिसाय गोबां खम फरायदों होननानै आं सानो फुङाव आं बांसिनखौनो घन्टानै बा घन्टाथाम फरायदों आरो हरनि समाव आं माब्लाबा 4 घन्टा माब्लाबा 5 घन्टा बिदि फरायदों आरो ओमफ्राय जिहेतु मानसिफोरा बुङो गोबां गोरिब जानानै फरायनायाव जेवरा जानानै थायो जायफोरा फरायनाय सोलोंथाइ लानो हाया नंगौना गोरिब आंनि बादिब्ला गोरिबा फरायनायनि जेवरा नङा गोसो जायोब्ला जों नाजायोब्ला गासिखौबो मावफुंनो हायो रांखावरिनि जों बांसिन बर' फरायसाफोरखौ रांखावरिनि थाखायनो फरायनायखौ दोनथ'नायखौ आं नुनो मोनहरो नाथाय रांखावरियाल' जोंनि फरायनायनि गुबै जाहोन बे नङा आंनि बादिब्ला रांखावरि गैयाब्लाबो जों फरायनो हायो जेरै जोंनि सरकारि फरायसालिफोर दङ बेफोराव जोङो फरायनानै जोंनि खाथि खालायावनो जोङो गोबां सुबिदाखौ जों मोननो हायो जोंनो फरायनायनि थाखाय जोंनो गोबां बिजाब बहि ड्रेस बेफोरखौ सरकारा जोंनो
रां जेबो लायालासिनो ओरैनो होदों आरो लोगोसे जोंनो साइकेलबो होनायखौ जों नुनो मोनदों बेफोरनि दारैनो जोङो फरायनायखौ लानो हायो आं बेखौ सानो आरो नोंखौ सोर मदद होदोंमोन न'खरनि फरायनाय बेलायाव? आंखौ न'खरनि फरायनाय बेलायाव गुबैयै मामा बाबायानो हेफाजाब होदों बेजों लोगोसे माब्लाबा नांगौ जायोब्ला आमाइ आनैनिफ्राय आं थाइसे थाइनै मानिबा नांगौ जायोब्ला आं रां बिहरोमोन बिसोरबो हेफाजाब होदों बिसोरनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं साबायखरखौ बावहरदों आरो लोगोसे ओनसोलनि फरायसा आफादनि सार मेम बिथांमोनखौबो आं साबायखर बावहरो मानो होनोब्ला बिसोरो गोबां जोंनि गामि गामि थांनानै जोंखौ गोबां थुलुंगा होदों न'खर न'खर थांनानै जोंनि फरायनायखौ खबर लाहैदों बेनि थाखाय आं सार मिसफोरखौबो साबायखर बावहरो